बर' माहारियारि फरायसा आफादा 7 तारिख फेब्रुवारि 2023 आव जोंनि हाबाफारि बादियै बर' माहारियारि फरायसा आफादा फार्स्ट एनुअल कन्वेन्शनखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंनो हाबाय। दा आङो BoNSUनि आफादगिरि जानानै गासैबो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो जोंनि BoNSUनि बे फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि रिसेपसन कमिटिनि मानगोनां चेयारमेन कनभेनर बिथांमोनखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। दा जोंहा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दि जोंनि फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि जाय जोङो एडक कमिटि हिसाबै थांनाय 2022नि 7 फेब्रुवारिनिफ्राय जों दिनै मैयासिम जों सोलिबोदोंमोन। दा बिनि गेजेराव जोंहा गोबां जोंनि गोरों लाइमोनफोर गोसो गुदुं लाइमोनफोर जाथिनि थाखाय जांख्रिखांग्रा बिथांमोना ओंखारबोनानै जोंजों जगदान होनानै जोंनि बे फुल फ्लेजेड मोनसे सेन्ट्रेल कमिटि दाफुंनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं साफ्रोमखौबो बे प्रग्रामखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। दा बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय जोङो बड'लेण्ड मेट्रिक सिमेट्रिनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै बिबार बावनानै जोङो दाफुंसारदों। बिनि मास मोननैनि उनावनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डखौ जोङो डिमान्ड खालामदों जोंनि क'क्राझार केडिएसि फिल्डआवहाय आरो बिनि गेजेरजों जों क'क्राझार डेपुटि कमिशनारनो जोङो बिनि थ्रुयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आसामनि गभर्नर बिथांमोननो चिफ मिनिस्टारनो जों लाइजाम दैथायहरदों। नाथाय बिनि उनावबो जोङो दिनै बै समावहाय जों दिल्लीयावहाय जों सोमावसारनायनि हाबाफारि लादों। जोंनि क'क्राझार देबोरगाव दिउदिनि फोथाराव सोमावसारनाय हाबाफारि लादों। उदालगुरियाव जों सोमावसारनाय हाबाफारि लादों। दा बेखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि फार्स्ट एनुअल कन्वेन्शननि जि मोनसे डेलिगेट्स सेसनावहाय जोंनि सोमावसारनाय हाबाफारिखौ जों गिबियावनो दोननानै जोङो दिनै प्रेस एजिटेसन जोंनि भारत सरकारनि भारत सरकारनिसिम जों बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जे मोनसे एजिटेसन बेखौ जों एजेन्डाखौ जों गिबियावनो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा बर'फोरनि जे मोनसे थांनानै थानायनि जे ससिय' इक'नमिक कालचारेल आपलिफ्टमेन्ट जौगानायनि थाखाय जे मोनसे जों एजेन्डा लादों हानायखिनि BoNSUआ बे बिथिङाव हाबनानैबो जों जाहाथे बर' हारिखौ जों मोजाङै सिबिनो हायो बेखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जोंनि इउथ एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि सायावबो BoNSUआ जि हायो जों एसे सहाय होनानै जोंनि फैबाय थानाय जोंनि गथ' लाइमोनफोरखौ निउ जेनेरेशननि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो हिस्ट्रिकेलि जोंनि कनस्टिटिउसनेलि लिगेलि जों बिथांमोनखौ जों गियान होनो हायो नामा विजडम जों होनो हायो नामा बे हाबाफारिखौबो जों लाफादों आरो बेजों लोगोसे जों ट्राइबेलफोरनि गेजेराव जों इउनाइटेड जानानै जों ट्राइबेलफोरजों ज' जानानै जोंनि ट्राइबेल इस्यु बर'नि इस्यु जोंनि आसाम ट्राइबेलफोरनि इस्युनि सायाव जों जयैनो दिल्ली फारसे आवगायनानै भारत सरकारनि गेजेरजों जों सावरायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो नांनानै माबा मोनसे थांनानै थानायनि जों अबस्था लाबोनो हायो नामा बिनि थाखायनो जोङो दिनै बे एजेन्डाखौबो लादों। दा बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै जोंनि कार्बिनि दैदेनगिरि बारग' BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि क'क्राझारनि डेपुटि कमिशनार बारग' आरो दानि चेयारमेन अल पार्टी हिल्स लिडार्स कनफारेन्सनि जनिं थिखादार सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव मैखोमै बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङाबो सम जोंखौ गावसोरनि हाबाफारियाव बाहागो लानायाव खोब लेंहरो। दा जों बेखौनो नोजोर बोनानै जों जाहाथे जों इउनाइटेड जानो हायो ट्राइबेलफ्रा आरो बेजों लोगोसे जोंना गार'लेण्ड बिग्रा गार' स्टुडेन्टस लिडार टुरानि टेंसाकजि ममेन बिथाङाबो फैनानै जोंजों मैखोमैनो बाहागो लादों आरो जोंनि बर'फोरनि लं स्टान्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट
बिनि सायाव बिथांमोना जोंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै सै खालामगोन होननानै जेब्लायबो जों नांथाबनानै जोंनि हाबाफारियाव बिथांमोना सहाय होबोबाय थादों। बे हाबाफारि खुंनायजों लोगोसे नोंथांमोना सरकारसिम माबा मोनसे डिमान्डफोर बा दाबिफोर दं नामा? दिनै जोंहा नैबे हाबाफारिनि गेजेरजों जि जों मोनसे BoNSUआ जाथि सिबिनाय, जाथि जौगानाय आरो बर' हारिनि मोनथाय भारत सरकारनि जि मोनसे जोंहा प्रभिजन थांनानै थानायनि बिनि सायाव जों सावरायदों। जोङो गोदान मोनसे मेम'रेन्डाम एबा माखासे डिमान्ड जायाखै, खिन्थु जोंनि बडि सेन्ट्रेल बडिखौ जोङो फुल फ्लेजेड दाफुंनायखौ बे हाबाफारिखौ जों साक्सेसफुलि बिराद मेहेर गोनांजों जों खालामनो हादों। हाग्रा बिफाना इलिगेल इनभेस्टमेन्टखौ होखारनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं, मा बुंगोन बे समाव BoNSUनिफ्राय? दा जोंहा बिनि सायावहाय लेगेल सिस्टेमजों जों फोसावनो नायनांगोन आरो दा बे लेगेल सिस्टेमजोंहाय जोङो मिथिनाय एबा जोङो मोनदांनायाव